आसाम एसेम्बलियाथ' जोंहा जायफोर दिनै टिकेट बिगोन बिथांमोना मोनगोन बेहायथ' आरो हाइकामान्ड थाबाय जायफोर एमएलए गेलेनो लुगैदों बिथांमोननि थाखाय जुदि टिकेट बिगोन टिकेट बिबा हाइकामान्डआ जायनो होयो बेनो टिकेटखौ मोनगोन जोंथ' नांना होखानांगोन इएम हिसाबै जों आरो फ्रायभाग जोंनि जि बिटिसि पार्टआव गोलैनाय जायफोर एमएलए सिट जों देरहाहोथारनांगोन आरो जों देरहागोन एबार मोजां नाम्बार लाना जों देरहागोन आरो जिथु मानगोनां जोंनि हाग्रामा महिलारि सारा मोनसे गिदिर दायित्व होदों जे आरो आंनो जि डिपार्टमेन्टफोरबो होदों खोब सिरियासलि मावनांगोन बेखौ आरो फ्रायभाग बे डिपार्टमेन्टआ खोब माने जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि थाखाय गोबां माने दै खुरख'नाय माखासे दैमाफोर बायदि गिदिर दं बे जेंनाफोरखौ बेसेबांसिम हायो बेखौ माने मावनांगौ बिराद माने जोंहा दायित्व थाबाय आरो खस्थ' दं रायजो राजानि गेजेराव थांनानै खामानि मावनांगोन आरो बिबानखौ जों लाबोयो बेखौ जों मावफुंथारनांगोन आरो मावगोन जिथु दायित्व होदों बेखौ मावनांगोन आरो नाजादोंबो आरो जथेस्थ' माने खामानि मावनानै मोजां मोनदों रायजो राजाजों थाफानानै आरो जेसेबांसिम हायो बेखौ सेस्था खालायगोन आरो जोंनि जिथु मानगोनां हाग्रामा महिलारि सारा हदाय मोनसे खोथा बुंबाय थायो रायजोनि गेजेराव थांनानै बेसेबांसिम हायो रायजोनि समयसाफोरखौ बेसेबांसिम हायो सुफुंनो थाखाय खामानि मावनांगौ बे बाथ्राखौ बुंदों नंखायनो सेस्था खालायदों आरो नैरोजा माने 25 आरो 26 थांनाय गभर्नमेन्टनि दिनाव जिथु बाजेट हमदोंमोन माखासे मेक्सिमाम फैसायानो बिथांमोना खरसा खालामना थांखादों ओमफ्राय एसे दै थालांनाय फैसा बेजों जों बेसेबांसिम हायो माखासे पुरना बिलफोरखौ होदों आरो माखासे रायजोनि जिथु इम्पर्टेन्ट माखासे अनुस्थानफोरखौ जों बेखौ स्किमखौ हमदों आरो फैबाय थानाय नैबे 2026 आरो 27 जानो गोनां बाजेट बेहाय जोंनि बाजेटआ फुल फ्लेजेड जों बाजेटखौ मोनगोन अब्ला जोङो बेसेबांसिम हायो माखासे जों माने थांखि लानाय रायजो राजाफोरनो जों जि बाथ्राफोरखौ होदों बेफोरखौ जों मावफुंनो थाखाय सेस्था खालायगोन आरो मावखानांगोन मावनायाथ' मानोना जिथु गभर्नमेन्टआव थाबाय मावाबाथ' जानाय नङा ओंखायनो जों जि बाथ्राफोरखौ इलेक्सनाव खोथा होदोंमोन बेबायदि जोङो माखासे जोङो खामानिखौ मावनो आखायाव लादों जेरै इलेक्सनाव जों माखासे गेरेन्टि होदोंमोन लाइमोनफोरनि महिलाफोरनि बैसो जानाय सुबुंफोरनि हा होगोन होननानै खोथा होदोंमोन बेफोरखौ जों मोनफानि उनाव मोनफा दिनै खामानि मावनो थाखाय थांखि लादों आरो लाइमोनफोरनि थाखाय जिथु बाजेट माने जोङो जिथु 200 कौटिनि खोथा बुंदोंमोन अलरेडि बे बाजेटखौ जों हमखाबाय खम समनि गेजेरावनो बे फैसाखौ जोङो रिलिज खालामना होगोन आरो फैबाय थादों राजाफोरनि आशिरबादाव दिनै जों फिन देरहाफिननानै मोनसे गभर्नमेन्ट दानायनि खाबु मोनदों आरो रायजो राजाखौ आं बेखौनो बुंगोन जों माने गोसो गुदुङै माने सिरियासलि खामानिखौ जों मावनांगोन आरो जेंनाफोरखौ सुफुंनांगोन मानोना जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां जौगानायनि खामानि मावनो गोनां दं माखासे जेंनाफोर दं बेखौ जों मावनांगोन आरो सासे बिटिसिनि सोद्रोमा हिसाबै जे इएम हिसाबै दायित्व लानानै मावदों आरो मावलांनांगोन आरो